थानाय गोबां रायजो राजाफोरनि थाखाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपुहि सालबारि गेजेर बिजनी आरो खोला बिजनी एबसुआ बाजार बायदिसिना माइरं फैसा खांदों बिथांमोना। बे समाव बिथांमोना बे राहाबादियाव थानाय रायजो राजाफोरनिसिम मा खांदों आरो बिथांमोना मा नोजोरजों बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों बिथांमोननाव मोगा मोगि लानो नागिरदों। आच्छा, नोंथांमोना दि दिनै रुपुहि हाथायाव फैसा माइरं फेन्दा खांदों, नोंथांमोना बेखौ मानि थाखाय खांदों? बेखौ जोङो खांनायनि जाहोनानो जाहैबाय बयबो आथिखालाव मिथिखादों दायो दैज्लां बोथोराव आसाम नाङैनो गोबां दैबानाजों लोमजाजोबनानै दङ। दा बेनिनो जोंनि खाथियावनो थानाय जोंनि रुपुहि सालबारि आरो गेजेर बिजनी खोला बिजनीयावनो खाथियाव थानाय बेनिनो कातालगुरि होननाय मोनसे रिलिफ केम्प, बेयावहाय दिनैसिमहालागैहाय सरकारनिफ्राय नांगौ बायदिहाय जाग्रा लोंग्राजों लोगोसे मुवा बेसाद मोनफैनाय जायाखै, बेखौ जोङो मोनथिदों। दा बिनि थाखाय जों मोनसे समाजारि आफाद बा गौथुम हिसाबै एबसुआ जिखिनि हायो खाथियावनो थानाय बाजार जेरै सालबारि रुपुहि बे मोननै बाजारनिफ्राय दिनै जोङो नैबे जिथु जि एसे मोनो दखानफोरनिफ्राय लोगोसे बाजाराव फैनाय सुबुंफोरनिफ्राय थाइसे थाइनै जि मोनो बेखौ जोङो बुथुमनानै बिथांमोननो एसे हायो बेखौ जों साहायथ' हिसाबै होनो सानो। दा बे हिसाबैनो जों बेखौ खांनाय जादों। दा दै लोमजानाय बिथांमोना राहा बादाफोरावबो दं नामा? दासिमबो दंगासिनो दङ। बिनि थाखायनोथ' बिथांमोनखौ नुनानै जोङो खबर लानायनि गेजेरजों मोनथिनानै नांगौ रोखोमै साहायथ' मोनैनि थाखायनोथ' जोङो जि एसे होनो हायो बेखौ जोङो खालामनाय जादों। मा खालामनाय जादों नोंथांमोना? दासिमथ' जोङो फैसाखौनो जोङो फ्राय मोनदों, गुबुन मुवा बेसादखौ बिदि मोनाखै। बे फैसा बक्सखौ लादों नालाय फैसायानो। बिनि सायाव सरकारा मा स्टेप लादों? लानायखौ जोङो स्टेपखौ बिदि गोबां स्टेप लानाय नुवाखै। एसे एनैहाय जाग्रा लोंग्रा नैबे मोनसे कातालगुरि रिलिफ केम्प, बेवहाय बर' मुस्लिम लोगो नांनानै दङ। मोननैबो जाथिनि सुबुंफोरा दै लोमजानानै बेयाव दंफैयो बादायाव। दा बेयावहाय नांगौ रोखोम जेरैबायदि मोनफैनांगौमोन जों मिथिदों। आसाम गभर्नमेन्टनो गोबां बिथिंनिफ्राय डनेसन हरनाय जादों। गुबुनफोराव होदों, जेराव दै लोमजायाखै बेयावबो होदों होननानै मिथिदों जोङो, बांद्राय दै लोमजायैयावबो। नाथाय नैबे जिथु रिलिफ केम्प बेयावहाय गोबां जेरैबायदि सफैनांगौमोन गुबुनफोराव सफैनाय बायदि बेनिफ्राय सफैनाय जायाखै, एखेबारे खमथार। बिनि थाखायनो बिथांमोननि जिथु अलखद बे अलखदखौ नायनानै जों बेखौ खालामनाय जादों। सरकारनिसिम मा बुंहरनो सानो नोंथाङा? थाबैनो बे जिथु जायगा बे जायगाखौ सरकारा बेखौबो नोजोर होनांगौ। लोगोसे जेसेबांखि खहा जादों बा जेसेबांखि सरकारा होनो थाखाय आखायाव लादों दै लोमजानाय बिथांमोननो, बेखिनिखौ सरकारा थाबैनो होफुंनांगौ होननानै आं बेखौ खावलायनो लुबैयो। Wis menurut kami kok ngomong lang dia.